borok rokno tai kini jaga phai manjak phaijak joto regional committee tai regional area ni borok rokno obona ni kok kesarmu जों joto pal khai demand khai hangkai जों je nangmani जों mannai जोंनो bui tini tangai heleng sasake na जोंनो bui heleng sasake namani karon hangkai जों थानसां मैयानि बागै अन्य राज्य रग थांगांखाय ताई गुबुन स्टेट रग थांगांखाय जों खाबाय मा फायो बरक जेफोर डिमान्ड खाय थानसाखै डिमान्ड खायो बरक पार्टी न तरजा गया गोजा कुफुर कसम नि हिनिया बरक नेरो डिमान्ड बसगयो बरक नेरो दाबी दावा मानु चिनेरो हंकाय एकजन नेता दाबी खायखांखाय ताई कैसा नेता थांगे आबनो कासनाय kaisa kok kahum sakangkai tai kaisa bono sejawi sanai tang tang no no gei ini lukurok hokutisa hatiwo ung busung nukung tai busuk butar phai ini join khabe kani tiba mata party poilano hambai mario media friends rokno tinini o joining program phai joining khabe ka 54 families ni 208 voters borokno जों tipra mothani ngai tipra sani joba khaitaniwo borokno khabai khubai namsoko borok जेकुनु पार्टी नि फाइथुं आइडियोलॉजी कतरबा पुइला नाहार मुंसे कतरबा बरका नाहार मुंनो खाफुर जागै फाइमानि बागै बेलाइखे हामबाय मारियो बरकनो पाइफ्लाया हामबाय तामनि हिंकाय फ्यूचर जेनेरेशन नि बागै कक सानाय बो पार्टी तंसिके तिप्रामथा पार्टी कैसनो तंसियो आसे गोबांमा जाया खाजागै दंगो जाया साजागै दंगो केबो कक थाइजाबो साइमेया जों साफोरखै जोंनो जाया साव फिया जों जिनि साथाय जों सावै थानाय जिनि जबा जों खाय थानाय तामनि हिंकाय दिनि जों चुबुं खांकाय दिनि जों पावर दङ हनै जों दिनि गभर्नमेन्ट दङ हनै जों खरांथि सायांगै थांगांकाय जिनि फ्यूचर जेनेरेशन जिनि तिप्रासा जिनि उपरो ताय बिसास खायानाय आमबागिनो बरकनो जों जिनि अ जबाबो लगेर फैमा बागै बेलाय बेलायके हामबाय साथै कैसा बक्सा लुकुरक मानथाय सखथायनो मान या इंगन किरिजागै फाइनाल मुसुं थानो फाइमे आंगै जंनाय रनो तामो साखला मुखनाय बरकनो आं कैसा सिम्पल कक सानाय निनि मानथाय नोंनावै पाइदि फिया निनि थिनां बर सगैनाय आबो नासिगै नों पार्टी नो सिलेक्ट खायदि तामनि हिंकाय ननो तिनि टक मा साबाय ननो फालनाय राबार चारा फांसाबाय ननो फालनाय निनि फ्यूचर नि बसानि भविष्यत नों राबार चारा फांसाबाय फालमानि क्लायो टक सा मा साबाय फालमानि क्लायो आमबगै बरकनि थानि नरकनि थ्रुतै आनि कयमु नरक निजेनि दफा निजेनि बसाबुतैनि फ्यूचर न राबार चारा बाय टक सा मा साबाय ता फालदि आबो निन मानथाय नों माननाय नआबो निनि आइन निनि मानथाय तामन नरक आबो सिना थांदि